आंनि मुङा मुस्रि सागर बसुमतारी। आङो क्लास 10 हालागै इउएन एकाडेमि थागिरखारियाव फरायदोंमोन। बेनि उनाव क्लास 10खौ पास जाखांनायनि उनाव गरेस्वर हायार सेकेन्डारियाव फरायदोंमोन। बेनि उनाव आङो कचिं लादोंमोन गुवाहाटीयाव। बे कचिं लानायाव फार्स्ट एटेम्पआव आंनिया रिजाल्टआ मोजां जादिया। बेनि उनाव बे समाव जाहा आफायाबो माने बेमार जाबाय थादोंमोन आरो बेनिखाय नेक्स्ट खेबसेयाव माने होफिननो हादिया कचिंखौ। बेनिखाय आं न'आवनो थानो गोनां जादों आरो माने नेक्स्ट ट्रायाव बेनि उनाव अनलाइनाव आङो जइन जादोंमोन। अनलाइनाव जइन जानानै आङो न'आवनो फरायदोंमोन। न'आव फरायनायाव एसां माने इफेक्टिभ जादिया फरायनाया। माने न'आव खामानि बाय बांला अखारखाबायनो थायो माने एसां फरायनाय जाया। उनाव नेक्स्ट टाइम सासे लोगो आंनो खिन्थादों माने सुपार 50 लायोनो माने एबार बोसोराव सुपार 50 एग्जाम लायोनो होनना बुंनायखाय ओमफ्राय वेबसाइटआवबो फैनायखाय आं रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन। रेजिस्ट्रेसन खालामनानै एग्जामाव बाक्सायाव जानायफोरनिखौ बरमायाव जाहैदोंमोन सेन्टारा एग्जामा। बेनि उनाव रिजाल्ट फैदोंमोन। रिजाल्टआ 15 डेसनि उनाव फैदोंमोन। 15 डेसनि उनाव बेनि उनाव गुवाहाटीयाव एलएनआव जइन जाहोदोंमोन माने फ्रियाव बिटिआर सरकारा होदोंमोन फ्रि स्कलारशिप पिजि जानाय थानाय सब फ्रि माने। बेनि उनाव सुपार 50आव उथ्रिसारनायनि उनाव टिचारफोरा माने जोबोर गाइडेन्स होयोमोन, इनकारेज होयोमोन। एग्जामाव मार्क्स खम मोनबाबो टिचारफोरा लिंहरनानै बुजायोमोन माबोरै फरायनांगौ, गाइडेन्स होयोमोन। आरो बेयाव जोंखौ फुंनिफ्राय बेयाव सेल्फ स्टाडि खालामनो होयोमोन। सेल्फ स्टाडि खालामनो होखांनानै बेलासे ओंखाम जानो होयोमोन 12टा बाजायाव। बेनि उनाव आरो 1:30 बाजिनिफ्राय क्लास जायोमोन 8टा बाजिसिम। 8टा बाजिनि उनाव जों पिजिआव फैयोमोन। गोसोआवथ' जोबोर गोजोननाय मोन्दों। माने रिजाल्ट फैखांनायनि जोबोर रंजानाय मोन्दों माने हरसे उन्दुलायाखै माने। जा आफायाबो रंजानानै माने हरसे उन्दुलायाखै माने जोबोर गोजोननाय मोन्दों आरो न'आव। नैबे समाव आङो साबायखर होनो सानदों बिटिआर गभखौ माने चान्स होनायनि थाखाय। बेनि उनाव आरो गेजेराव आं एग्जाम होनानै मार्क्स खम मोनब्ला आं दुखु जायोमोन। होमबाना आङो माने आइ आफाखौ कल खालामनानै माने सोंहरोमोन आरो उमुक मायबा मायबि जादों आं दुखु जादों होननानै। बेनि उनाव आरो माने क्लास 12नि टिचारफोरखौबो फन खालामहरनानै सोङोमोन आं सार आं जोबोर टेनसन जादों थानो हायाखै होननानै। बिथांमोना जोबोर माने एडभाइस खालामोमोन माने गोसोखौ माने हमथा होनो हायोमोन आरो। बे समाव नोंथाङा बिमा बिफा बा सुपार 50नि जाहाथे आङो एबार निट आनजादाव उथ्रिसारनो हाबाय बेनि थाखाय आङो बिटिआर गभनिफ्राय जे सुपार 50 चान्स होबाय बेनि थाखाय आं बिटिआर गभखौ साबायखर होनो सानदों। आरो बिमा बिफा माने आइ आफा आरो टिचार एसां हार्ड जाया माने क्लास 10सोआव माने नों टिचारफोरा इंलिसखौ जे फरायदो बेफोरखौ माने मोजां फरायलांबानो इंलिसफोरखौबो बुजि मोनो माने 11 12आव माने इयो गावनि सायावसो आरो। क्लास 10फोराव जे इंलिस साबजेक्ट थायो बेफोरखौ बुजायनायाव इंलिसखौ माबोरै बुजायदो बेफोरनिफ्रायनो सोलोंलांनो हायो माने इंलिसखौ। जोबोर गोजोननाय मोन्दों हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय जे आंखौ बरायनो फैदों बिथांमोनखौ आङो साबायखर बावनो सानदों। जोबोर साबायखर बावो। माने बिथांमोनखौबो आङो बे मेसेज होनो सानो जे खस्थ' खालामनानै जोबोर गोजोननाय मोनो माने साननै सानथामहालागै उन्दुलांनो हानाय नङा नोंथांमोनाबो जे बेबायदि एग्जाम पास खालामोबा माने जोबोर गोजोननाय मोनो। बिथांमोनखौ माने बेबायदिनो थांखि लानानै गेदेर एग्जामफोरखौ जे होलाङो